Hello, hi, खुलुमबाय मारै दङ guys मोजाङै दङ ना आंबो मोजाङै दङ दिनै जों एम्फौ फिसाया 18 दिन जाबाय 18 दिनावहा माबोरै जाना दङ थु बिदिब्ला नायलांनोसै थुदो नै फुंनि 5टायाव जों बिलाइ खानो फैदों मोनसे जायगायाव नै बेयावहा बिलाइया दं मोनसे बेखौनो लाबाय आरो बैथिंबो दंमोन बेखौनो लानानै फैबाय दायो 6टा जादों समा इसेबां फुङावनो फैदों जोङो 4:30टायाव उथिनानै फैदों दिनै बहुत खस्थ' नै जों मोनफैबाय लानानै फैनानै माबोरै जाना दङ नायहैथुदो वाव मा होनना बुंबावगोन गाइस नुदों दा लांदां जाना दङ मोनजायाबा बेबायदि जाना थायो बिसोरो हराव जानायानो फुङाव मोनजायासै नालाय नै दा 7टायावसो होनागिरदों मा खालामगोनसो जालायलाङो गानोनो जायगा गैला नै बबाव गागोन बबाव थागोन खोरि जोबना दङ बिलाइ मोनजायाग्रा लांदां बिदिनो नै बिलाइ होबाय दासिनो गाइस उफ मेंलायनायहाय जोबोद दुखु मोनदों गाइस नै गाइस धिकियाजुलि टाउनावहा बिलाइ खानो फैदों जोङो टाउनाव मालायफ्रा टाउनाव बेरायनो फैयो जोंना बिलाइ खानोसो फैदोंहाय नै इथिं थाबायलांबाय जों नागिरनानै धिकियाजुलि टाउनावहा जिराय फैथ'दो जोङो मा मोनगोन मा टाउनाव फैनानै बेबायसासो मोनफैबाय बिलाइखौ नै गाइस सानजौफुआव नायफैनाय नङा जोंनिखौ सानजौफुआव बेबायदि जानानै दङ अबस्थाया नै बिलाइ मोनजायैनि सायाव गाखोलायना थाबाय नै 48 जाबाय नै गाइस एम्फौआ बेबायदि जाना दङ मोनदोंना मोनासै नायनोनो मोनासै बिलाइ नागिरनो थांनानै खमफोर मोनासै अजा बुरै फैनोनो फैयाखै नै जाजोब्बायहाय होनांसिगोन आरो नै होनि र' नै गाइस Ini zakong sama kiri hai nih bibar wes sana kiri sini nih jai जेरै जागासिनो बिलाइ होजोब्बायहाय गाबोन मोनथोंसै गुड नाइट दोननोसै गाबोन फुङाव माबोरै जाना थायो नायनोसै गाबोन मोनथोंसै हा एम्फौ फिसाया 18 दिनाव बेसे मोनफैबाय गाबोनखौ मोनगोन होनना सानदों मोनोना मोना मोनथिला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम